माने आं मोनसे खोथा क्लेरिफिकेसन होनोहाय लाइभआव फैदों आरो लोगोफोर ना। हेलौ हेलौ लोगोफोर, हेलौ। सोर सोर फैखो लोगोफोर? आरो र' एसे नेबावनोसै र'। मा जादों, मा खोनादों नोंखौ? बेनि थाखायनो आङो क्लियारिफिकेसन होनो फैदों आरो लाइभआव। मा जादों, आंखौ मानेखि ओरैबायदि ब्लेकमेल खालामदों लोगोफोर। मैखोम बसुमतारी बड'लेण्ड रादाबनियानो आंखौ ओरैबायदि माने ब्लेकमेल खालामदों लोगोफोर, माने गाव गावखौनो माने भाइरेल खालामना लादों। दाबो फैगासिनो नै, भिडिअ' मेसेज फन फैगासिनो लोगोफोर। ओमफ्राय आङो डाइरेक्ट लाइभआव फैनानै क्लियारिफिकेसन होनोसै होननानै लोगोफोर। आंखौ ओरैबायदि ब्लेकमेल खालामखादों। माने दुनियायावनो नुजोब्बाय खोमा रेकर्डिं भाइरेल। उफाय गैयियाव आङो लाइभआव फैनांबाय लोगोफोर, क्लियारिफिकेसन होनो। बुंनोसै आं लोगोफोर, नेटआबो स्ल'सो माथो। बे मानसिया आंखौ ओरैबायदि माने ब्लेकमेल खालामनो होननानै नोंखौ भाइरेल खालामनो भाइरेल खालामनो भाइरेल खालामनो होनबाय थाखायोमोन। मानो होनबा माने गाज्रि भाइरेल खालामनो होननानैहाय चान्स लादोंमोन खोमा मानसिया, खिन्थु आंखौहाय गाज्रि भाइरेल खालामनो चान्स मोनासै। माने बिदि रेकर्डिं भाइरेल खालामबाय आरोना, माबा सना रुफानो गारि घरानो हा हुनो दखान बानायना होदों होननानै माने बेखौ आंखौहाय ब्लेकमेल खालामनानै भाइरेल खालामनानै होनो हाबाय आरो लोगोफोर। मा जादों होनदों आब'? माथो भिडिअ स्टेटास फेसबुक इउटुब नुसागासिनो। बेनोथ' आगै आंनो क्लियारिफिकेसन होनो होननानै फैदों। दाबो मेसेज खि मेसेज फैगासिनो नै। माने मैखोमा जुदि आंनो एफाबां जुदि बेबायदि थाखा हरदोंबा आं मानो दखान होनांगौ जानांदों? ओमफ्राय बियो जुदि आंनो गारि बायनानै हरदोंबा, बियो जुदि आंनो गारि बायनानै हरदोंबा दिनै आङो मानो फाइनान्स गारि फाइनान्सनि फैसा हरनांबाय थायो? ओमफ्राय बियो जुदि माने दखान खुलिनानै होदों होनोबा आंना दिनैसिम मिस्ट्रिफोरनोनो माने आंनि पार्सनेल खोथाखौ आं खिन्थानो सानाखैमोन, उफाय गैया माने आं खोन्थानांसिगोन। पार्सनेल खोथा माने सिंनि खोथाफोरखौबो आं खोन्थानांसिगोन। मानो माने आंना दाहार दङ, जाय मानसिनाव दाहार लानानै आं दखान खुलिदों बेबो खिन्थानो हागोन। आरो आं दिनै मिस्ट्रिफोरनोबो फैसाखौ आं क्लियार खालामनो हाबावाखै, माने बिसोरबो मानिनानै दङ र' एसे नेथ'बाव नोंसोरनो नुदों होननानैहाय। फैसा मिस्ट्रिफ्राबो फैसा बिफैयो, माने बुजिनानै गैथ'वा होननानै, गोदान सोदान होननानै बुजिनानै बिफैथ'वा। ओमफ्रायहाय बे होनदों दा हा बायनानै हरदों सना रुफा हरदों होननानै, सना रुफा बियो अबेनिफ्राय हरदों, अबे दखानाव बायनानै होदों, बियो बेखौ प्रुफखौ देखायनो हानांगोन आरोना। ओमफ्राय टाउनाव सोरबा 2.5 लाखनि हा मोनो नामा? नोंथांमोना मिथिखायोना लोगोफोर, 2.5 लाखनि टाउनाव हा मोनो? 2.5 लाख हरदों होननानै, 2.5 लाख हायाव हरदों होननानै जे बुंदों बियो, माने ओरैबायदि ब्लेकमेल खालामखादों। थारमाने आङो गावनि हिनजाव गदाय जानांगौमोननो, आंखौ लाथारगौमोननो, ओरैबायदि माने ब्लेकमेल खालामदों आरो आंखौहाय। माने नोंखौ भाइरेल खालामखागोन आं, नोंखौ भाइरेल खालामखागोन आं, आंजों रायलायाबा आंजों थायाबा बिदि होननानै बुंबाय थाखायोमोन। माने ओरैबायदि नंखाय नंखाय। ओमफ्राय गावनो बे भिडिअ रेकर्डखौहाय माने हरनानै होबाय खोमा, ओमफ्राय दा भाइरेल जामारबाय। ओमफ्राय आं बिनि हिनजावनोबो खोन्थाहरबाय थाखादों, नोंनि फिसाया आंखौ ओरैबायदि अयथासार खालामो, नोंनि फिसाया आंखौ फन हरनानै डिस्टार्ब खालामो, आङो ब्लक खालामनानै दोनो नाम्बारखौबो, नाम्बार गोदान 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 गोदानजों फन हरनानै आंखौ अयथासार खालामो। गासैबो नंखाय लोगोफोर बेफोरो। बिराद फाग्लालै बे मैखोम। गदाय लानो नागिरबावो, गदाय लानो नागिरदोंमोन आंखौ। आंलाय मानो गदाय लानांगौ? बेना हिनजाव दंखायो, फिसाबो दंखायो, आंलाय मानो गदाय लानो? आरो आंबोथ' सिख्ला नङा। ओरैबायदि गुन्दाखा। आं बेखौ बेबायदि बुंनो सानाखैमोन। अनेक हिनजावफोरजों लिंक लायो, अनेक हिनजावफोर लोगो हमो। आरो आं बेखौहाय हिनजावफोरजों लोगो हमनो फैनायावसो आं बेखौहाय लोगो मोनदों। आं सासे लोगोनि न'आव थांदोंमोन, बेनि न'आवसो आं लोगो मोनदों बेखौहाय। बुङोबाथ' माने बुहुद खोथा दङ लोगोफोर। ओमफ्राय बियो आंखौ नंखाय नंखाय ब्लेकमेल खालामनानै आंखौ बिदि आंखौ होनबाय थाखायोमोन। बियो आंखौ होनबाय थाखायोमोन फन हरै हरै, नों आंजों रायलायाबा आं रेकर्ड खालामनानै नोंखौ भाइरेल खालामगोन, भाइरेल खालामगोन होननानै। ओमफ्रायहाय आंखौहाय मा खालामबावोमोन बियो, माने फेक एकाउन्ट खुलिनानै आं जिखुनु माने मबाइलफ्राव होयो, जिखुनु आपल'ड खालामो, बियो आंखौ डाउनलड खालामनानै बियो रि-आपल'ड रि-आपल'ड बिदि होबाय थायोमोन। माने ओरैबायदि आंखौ नासयखेबखायोमोन आरो माने गावनि हिनजाव गदाय जाथारनांगौमोन आरो आं। मानसिफ्रा आंखौ दा माने आंखौसो सानगोन, भुल नुगोन, आंखौ गाज्रि नोजोरजों नायगोन। खिन्थु आंनि जायगायाव हाबना नायफैबासो आंखौ बुजिगोन। लोगोफोर, नोंसोरो गोजाननिफ्राय गाज्रि सानहरनाङा मानसिखौ। माने खाथियाव फैनानै गोसोआव हाबनानै नायफै, माने थानायनानै नायनांगौ आरो खेबसेनो माने गाज्रि साननो नाङा। एफाबां जुदि बियो माने हिनजावफोरनो थाखा हरनो हायोबा माने एथ'ग्राब मानसि गिदिर जानो हायाखै बेलाय लोगोफोर? मा जादों आगै? आं जानायखौथ' मोनथिखाबाय आब'। नों माने रेकर्डिं भाइरेल खालामनानै होदों आंखौ। मानेखि आङो रागा जोंनानैसो माने इयो होनबाय थायो, आं नोंनो फैसा हरदों, फैसा हरदों। खिन्थु आंनिफ्रायबो फैसा लांनाय दङ। बेयो मानेखि आंनिफ्रायबो फैसा लांनाय रेकर्ड दङ, माने फन पेयाव जे माने प्रुफ दङ, एथ' एथ' लाख होनो। ओमफ्राय आंनिफ्रायबो फैसा लांनाय दङ, आंथ' बेखौ बुंबावासो। जुदि इयो फन पेयावसो होनदों, खिन्थु इयो आंनिफ्राय जे केस लांदों फैसा, माने गावनिफ्रायल' लाबोदों होननानै बियो आंखौ बुंबाय। ओमफ्राय आङो जेबो बुंनो सानाखैमोन, बुंफिननो सानाखैमोन लोगोफोर। माने आंखौहाय माखासे मानसिफ्रा नोंबो क्लियारिफिकेसन हो, मानो होनबा नोंखौ बुहुद गाज्रि नोजोरजों नायगोन, मानो होनबा नों हिनजाव मानसि नालाय, नोंखौल' गाज्रि नुगोन, खिन्थु माने हौवा मानसिफोरखौ गाज्रि नुनाय नङा होनो नालाय आंखौ, माने होनदों नालाय आंखौ, माने बेखायनो आङो रिप्लाय होफिननाय जादों आरो लोगोफोर। माने आं भिडिअ खालामनानै रिप्लाय होनोसै सानदोंमोन, ओमफ्राय एथ' गोलाव माने खोथा बुंबाथ' अनेक दङ, खिन्थु एथ' गोलाव भिडिअ खालामनानै आं बोरै बुंनो? आं लाइभआवनो डाइरेक्ट फैनोसै फेसबुकआव होननानै आङो फैदों आरो लोगोफोर। औ, आंनाथ' गुमै दंखायोमोन, होमबाबो माने बियो ओरैबायदि माने अयथासार खालामदों आरो बिनि थाखायनो माने आंहा एसे प्रब्लेम जानानै दङ दिनैसिमबो। दंखायोमोन आंना गुमै। ओमफ्राय आंखौ बयबो सोङो, नोंना गुमै दंखायो, गुमै दंखायो ना? खिन्थु आं रिप्लाय होआ रावनोबो। आं सानसे समाव आं रिप्लाय होजोबगोन सानोमोन, ओमफ्राय खिन्थु आं बेखौ जे बेबायदि आंखौ ब्लेकमेल खालामगोन होननानै आं सानाखैमोन आरो लोगोफोर। आरो आं बिनि हिनजावनोबो बिराद माने आङो फन हरनानै खोन्थाहरबाय, नोंनि फिसाया आंखौ ओरैबायदि अयथासार खालामो फन हरै हरै होननानै। खिन्थु हिनजावाबो गावनि फिसायखौ माने मोजां खालामनो हायाखै आरो। ओमफ्राय गावनि हिनजावाबो आंजों उल्था लोगो लानानैसो बिदि बिदिखा बियो, बिदि बिदिखा बियो होननानै गावनि फिसायखौ ओरैबायदि बखियो। माने बिनि हिनजावा थांनो फै थानोनो हाया न'आवनो, ओरैबायदि माने गाज्रि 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 खोन्था हरफिनोसोमोन आरो। हिनजावनि रेकर्डबो दङ, खिन्थु आं हिनजावनि रेकर्डखौसो खालामदों। आं माने बिदि माने बेजों आं रागा जोंलायनाय, माने रागा जोंनानै रायलायहरनायखौ माने आं माबा खालामाखै आरो भिडिअ खालामगोन होननानै, माने आं रागासो जोंनानै बुंहरदोंमोन। दाथ' आंखौसो गाज्रि सानसिगोन, गाज्रि नोजोरजों नायसिगोन। हिनजाव मानसिखौथ' ओरैबायदि नारख्रेबनो नासयख्रेबनो मोजां मोनखायो नालाय। ओमफ्राय माबा मोनसे भिडिअ मोजां होबाथ' शेयार जानायबो नङामोन, नायनायबो नङामोन रावबो। मोजां भिडिअबाथ' शेयार जानाय नंखायामोन। औ, 40 लाख गाहाम हिरायाव सना लागायनाय नाम नोंना। औ। ओरैबायदि माने बदनाम, नंखाय नंखाय बदनाम, नंखाय नंखाय बदनाम। आंना खर'आनो गुदुं मोनजोब्बाय। आरो फन हरबावबाय नै। र' आं माने कमेन्ट फैनायखौ नुवासै दे लोगोफोर। ओइ मानो इदि फन हरबाय थायो? फन र' आं गोदानसो फैफिनसै नामाथाय लाइभखौ, ओरैबायदि फन फैबाय थादों। बे गासैबो नंखाय गोजा लोगोफोर। थारमाने आङो बुंबावनोसै लोगोफोर, बेखौ लोगो मोनैनि सिगां, बेखौ सिनायैनि सिगांनो, बेबा बौ माने बड'लेण्ड रादाबावबा खै बोसोर जाखो मावनाया, बेखौ लोगो मोनैनि सिगांनो आंना गारि दङ, दखान दङ, माने आंना गासैबो दंजोबोमोन बेखौ सिनायैनि सिगांनो लोगोफोर। ओमफ्राय दा मानेखि बेखौ लोगो मोननानैसो आं उमुख खालामदों, बेखौ माबा हरदों होननानै आंखौ बदनाम खालामदों, बुहुद बदनाम खालामदों लोगोफोर। आं कमेन्टफोरखौ नुस्लाबासै दे। बे थेख्लाख्लाखौ बोरैथो लोगो मोना नोंलाय? बेखौ लोगो मोननाया आङो माने बियो होन माने मायाव मानेखि लोगो मोनामोनथाय आङो, बियो मानेखि माने आं बेखौ मोनथियामोन आरो बिदि होननानै, मानेखि ओरैबायदि हिनजावफोर लोगो हमफैखायोमोन बियो। ओमफ्राय आङो बे हिनजावफोर लोगो हमफैनायाव आं सासे लोगोनि न'आव थांदोंमोन, बेयावसो आं बेखौ लोगो मोनदों। मा होनखोथाय आं नुवासै दे कमेन्टखौ। मा आब' माथो गोगोमखाहाय मोनामोनो मैखोम ना नोंनाव मोनामाखै नामा? मा मोनामनो आं बुजियासै दे। आं कमेन्टखौनो नुवासैहाय, माबा थांजोब्बाय नै, नेटआबो स्ल' जाबाय। बे जे आंनो फन हरनानै बिदि आङो बिदि मानेखि रेकर्ड खालामनानै भाइरेल खालामगोन आं सानाखैमोन। आंथ' रागा जोंनानैसो खै लाख होननानै बुंहरदोंमोन। एथ' एथ' लाख होननानै, एथ' एथ' लाइक माने एथ' एथ' लाख होननानैहाय भाइरेल खालामनानै हो होननानैसो बुंदों आं रागा जोंनानै। माने बियो बुंबाय थाखायोमोन गावजों रायलायैनि आं नोंखौ भाइरेल खालामगोन, भाइरेल खालामगोन, भाइरेल खालामगोन होननानै। ओमफ्राय नंखाय बाखाय फट' एडिट खालामनानै ओरैबायदि अयथासार माने आंखौहाय माने भाइरेल खालामनो नाजायोमोन। निकेट फट' मा फट' होनानैबो बियो आंखौहाय दम हरोमोन। ओमफ्राय आंखौ नों आंजोंहाय रायलायाबा नोंखौ थांनानै बुथारहैगोन, नोंखौ थांनानै नोंनि गारि घरा बुख्रेबहैगोन होननानै बुङोमोन। ओमफ्राय माथो दिनैसिमबो हायाखै बेलाय, भाइरेलसो खालामना लादों माथो बेलाय गावगा रायलायनायखौनोलाय। ओमफ्राय आंनि लोगोफोरनोबो, आंनि लोगोफोर, आं जाय मानसिजों लोगो जायो आं बे मानसिनोनो ओरैबायदि गाज्रि गाज्रि खोन्थाना हरगोन आंनि खोथा बाथ्रा, नंखाय नंखाय खोथा। ओमफ्राय जाय मानसि माने आंजोंहाय लोगो जायो बे मानसिनोनो ओरैबायदि गाज्रि गाज्रि खोन्थाना हरगोन, बै आंनि लोगोआ माने रायलायनोनो बालायलायगोन। माने ओरैबो नङा ओरैबो नङा जानो हायिनि माने खोथा खोन्थानानै हरो। आरो सासेनोल' नङा, सासे मानसिनोल' नङा, आंनि लोगोफोरनो माने सोरबा आंखौ फटक सटकआव सोरजोंबा आं लोगो जादों, माने अबेबा नुदों आंखौ, बे मानसिनो ओरैबायदि फन हरनानै बुंबाय थाहरगोन आंखौ, ओरैबायदि फन हरनानै बुंबाय थाहरगोन। आंनि साबैसे लोगोफोर दङ, माने बिसोरनो फन हरै हरै बुंगोन आरो। ओमफ्राय नाम्बार लायै लायै खिन्थाहरगोन। ओमफ्राय जुदि नाम्बार गैयाबा मेसेन्जाराव फन हरनानै नाम्बारा फन हर मा हर होननानै बुंहरगोन। ओमफ्राय खिन्थाहरनायाथ' गाज्रि गाज्रि गाज्रिल' खोन्थाहरगोन। गावनिफ्राय एथ' एथ' थाखा लाख जाबायनो, एथ' एथ' थाखा लाख जाबायनो होननानै खोन्थाहरगोन, बिदि होननानैल' खोन्थाहरगोन। माने सासेबो लोगोफोरजोंनो आं लोगो जानो मोना आरो। ओमफ्राय दसेल' लोगो मोननांगौ सोरखौबा, दसेल' माने दसेल' लोगो मोननांगौ, दसेल' नुज्रेनांगौ। ओमफ्राय बेखौनो गावनि मानसि बायदि खालामना लाबाय आरो, बिब' बिनानाव खालामना लाजोब्बाय आरो आंनि लोगोफोरखौहाय बिदि आरो। र' फरायगासिनो आं कमेन्टखौ। माने आं खोथा खोथा खेव खेव बुंगासिनो नालाय। आगै, क्लास 8 फरायनानै बहा कमेन्ट फरायसाबनो हानो? गावनि महरखौनो लानानै दुगि। थोद, नङाहाय। मा आंहालाय मा महर दं? बिदि नङा। आं मानेखि मा होनोमोनलाय, थाब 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 खोथा बुंबायना, माने आं कमेन्टखौ फरायस्लाबनो हायासै। गाज्रि दामोन दे अननानै। ओमफ्रायहाय बिदि रेकर्ड भाइरेल जानायाव माने ओरैबायदि सेर आरोना, ओरैबायदि सेर। माबा मोनसे भिडिअ मोजां होबाथ' मालाबाबो सेर जाखाया। आं कमेन्टखौ फरायस्लाबनो मोनासै, गाज्रि दामोन। नायगासिनो आं। गाज्रिखौल'सो ओरैबायदि नायफाबायखायो मानसिफ्रा। मोजां मोनो खोमा गाज्रिखौल' खोनासंनो। मा गाज्रि? आंखौथ' ब्लेकमेलसो खालामदों, नंखाय नंखाय खोथा। माथो माथो साफाथारलै। आं मोजांसो सानथारोमोन मैखोम फंबायखौ। हिनजाव गदाय लाथारगोन खोमा। हिनजाव गदाय जुदि लाथारोबा, हिनजाव गदाय जुदि लाथारोबा, हिनजाव गदाय जुदि लाथारोबा, आरो फन लाथारोबा बेलेग हिनजावखौ नायना लाबा जायोमोन। दिनै आं मानि थाखाय लाइभआव फैदों? लाबानो जायोमोन ना हिनजाव गदाय। बेलेगखौ मानो मालायखौलाय बायहेरा खालामनानै होदों? औ, फन हरदोंमोनथ' खनसे। आरो सोरबा फन हरदों, लागाय फन हरदोंथ', हरगासिनो आरो हरगासिनोबाव। आं उफाय गैयियाव लाइभआव फैनांबाय लोगोफोर। ने नंखाय नंखाय आंखौहाय ब्लेकमेल खालामबाय थाखायोमोन। ओमफ्राय ब्लेकमेल खालामनानै दिनैहाय बिब्दि भाइरेल खालामनो हामारबाय। आंनाथ' मबाइला रेकर्ड जाखाया। वान रेड खालिया। नंखायथारखौ माबोरै गनायना लानोना? औ, नङाबा माथो उफाय गैयाना। आं बुंनांबाय, क्लेरिफिकेसन होबाय आं। नंखाय माने ओरैबायदि आंखौ ब्लेकमेल खालामबाय थाखायोमोन। माने गावजों रायलायैनि आंखौ मोजां मोनोनो, बुहुत मोजां मोनोनो। मा मोजां मोनो? सोरबाफोरालाय बिनि माबा स्ट'रिफोरखौ मोनथियो खोमा। मोनथिग्राफ्रालाय नंगौ सानगोन आरो मोनथियैफ्रा माने आंखौल'सो हिनजाव मानसि नालाय आङो नंगौ सानगोन। दिनैहाय दखान खुलिनानै होदों, मा खुलिनानै होदों होननानै एथ'ग्राब बदनाम। दिनै आंखौ आंनि कास्ट'मारफ्रा मा सानगोन? उमुगासो खुलिना होदों, माबायदि माबायदि इनकाम खालामो, बेबायदि सानगोन आंखौ। आं जे बेसेबां खस्थ' खालामनानै, बेसेबां मा बुद्धि खालामनानै आं दिनै दखान फिसा होनानै जानो, आं मा खालामनानै थानो होननानै, हिनजाव मानसि होननानैहाय बेसेबां सेस्था खालामनानै होदों। माबा मोनसे मोजां खामानि मावबा बेसेबां मा माबायदि खालामजायो मानसिफोरजों, नासय जाख्रेमोन नाख्रेब जानो। बुंनो सानाखैमोन आं जेबो, खिन्थु आङो सहायनो हायियाव माने बुंनांबाय, लाइभआव फैनांबाय आरो। दानो आब', दानो दाफोजोब लाइभखौ। नेटपेक नांगौबा सोना हरबावगोन आं। औ आब', नोंहा गुमो नोंहा बेजों मा सोमोन्दो दं? रायजोफोरनो एसे खिन्थादो। आंहा बेजों जेबो सोमोन्दो गैया, बेजों जेबो सोमोन्दो गैया। आंहा बेजों जेबो सोमोन्दो गैया। जिखुनु बेल' आं गावजों थानांगौमोननो, आं गावजों रायलायनांगौमोननो, आं गावनि हिनजाव गदाय जानांगौमोननो। बिनि थाखाय आंखौ बिदि ब्लेकमेल खालामनानै भाइरेल, रेकर्डिं भाइरेल खालामनानै होदों आरो बेल'। आंहा बेजों जेबो गैया। आब', लाइभखौ दा फोजोब दानो। दोननोसै आगै। आंथ' दा क्लियारिफिकेसनखौ होखाबाय नालाय, आंहा बेजों जेबो गैया। आंखौ ब्लेकमेल खालामदों। ओमफ्राय दा गावहाबा राजनिथिनि ओरै ओरै राजनिथि, ओरैजों ओरै सापर्ट। खिन्थु आंथ' बिदि राजनिथिनि आं जेबो मोनथियाबो आरो आं जेबो बुजियाबो। खिन्थु दिनै राजनिथिनि लानानैहाय सोरनोबा मा भाइरेल हरखो, दा दिनै आंखौ ब्लेकमेल खालामबाय, आंखौ दा रेकर्डिं भाइरेल खालामनानै होबाय आरो खम लाजिथावथाव। खासि खालामनांगौ दे, जाबाय, बारा बायला दाखालामसै। ओरैनोबाबो मान सनमान थाखाय बेहा। दाथ' आं हिनजाव मानसि, माने ओरैनोथ' गाज्रिल' सानखायो, मोजांखौलाय मानो माला सानगोन? गाज्रिखौल'सो सानखायो, मालाबाबो मोजांखौ सानखाया। बिदि लाखआनो एसे हरदो आब' सना। 40 लाख हरोबाथ' आं दखान बाजारबो होनांनाय नङामोनहाय। लाइभखौ पस्ट खालामनायनि नङाबा नङासो होगोन बियो। केस होदो थाब। 40 लाखनि आंनोबो 30 लाखसो हरदो आब'। दुगाथार नामा, आंथ' मिथिया। गाबोन एगजाम हैयो टिउकेसन। मैखोमना हिनजाव दंखायो होनबाना? मैखोमना हिनजाव दङ, फिसा सानै दङ, साथाम जाबावसिगौसोमोन बेना फिसायानो। हौवा सासे, हिनजाव सासे दङ। फिसालाया 11 ना 12 बोसोर जासिगोन खोमा। ओमफ्राय दा गथ' उन्दै दङ, बोसोरसे ना बेसेबांबा। लाजिबाय आं, ओरैबायदि लाजिबाय। फि बर' जानानै बारा देरबाय बेना उदैया। आं लाइभआव फैया सानदोंमोन, बिदि माने थानो हाला खर'आनो, माने फन हरै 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 बुंहरबाय, नोंबो क्लियारिफिकेसन हो होननानै आंखौहाय। अबेनि मैखोमा? मैखोमाथ' एक्सुवेलि अदालगुरिनिसोनो। ओमफ्राय दा हिनजावनाव थायो मा बालाजाहार ना मा, बालाजाहार थुक्राझार ना मा, बेयावसो थायो हिनजावनाव। नों नुदों नामा आंखौ? सोरमोन बियो कमेन्ट हरनाया? गाज्रि कमेन्ट हरग्राफ्रा सोर बियो? मानसिफ्राथ' भाइरेल जादों, भाइरेल जादों, खुसि मोनदों खोमा। दोननोसै लोगोफोर। आं गोदान नागिराखै, आं गोदान नागिराखै, मिथिबाय? आं गोदान नागिराखै, आं हौवाफोर नागिरग्रा नङा, हौवाफ्रासो आंखौ नागिरो, मिथिबाय? दा खोथाया बुंबा गाज्रि जागोन। नंगौ, नोंखौ माथो रोखोम गाज्रि गाज्रि बुंथारदों। बुंदोंथ' आरो बुहुद गाज्रि गाज्रि बुंदों। बिनि खोथाखौनो फंसेबो खोनासंनो बाखायो आं, ओंखायनो बिनि भिडिअ'आबो नायखाया आं। जारौ मा मा मावनानै 40 लाख खामायखो बेलाय मैखोम आदाया? मैखोमा सोर सोर हिनजावजों लिंक दं? मैखोमा सोर सोर हिनजावजों लिंक दं? सोर सोर हिनजावफोरजों लिंक दं मैखोमनाव सोंहैदो। खिन्थु आंखौ जिखिनि ब्लेकमेल खालामदों, आं बेखौ बुंबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय मैखोम गुन्दाखौ आंलाय मानो लानो मैखोमखौलाय? जेबो टेनसन लायाखै आं, टेनसन लायाखै। माने आं दुखु मोनदों आरो, माने ओरैबायदि माने देलै नोंनाबो साथामखासै, ओमफ्राय लायोबा साब्रै जासिगौमोन। मानो लानो आंलाय? साब्रै साबा, साब्रै साबा, साथामनि नङा। माने हाबनानै नायबासो बुजिगोन माब्रै। दाथ' गाज्रि होनखागोन आंखौ, मोजां होनखानाय नङा। बेबादि र' बे मा नाम दा? दे देलै नोंना। আমার कमेन्टखौ बोरैबाबा थांजोब्बाय दे, हाला आं। बाजै, मानो ब्लेकमेल खालामजाखो नों? नों गैया बे सिस्टार। ब्लेकमेल खालामनाया माने गावजों रायलायैनि, गावखौ लायैनि, गावजों थायैनि, बेनि थाखाय आंखौ ब्लेकमेल खालामदों। नोंनि जेबो दाय गैया। माथो गेमस्रि बादिसो साइसआ नोंहालाय। नङा, आं नङा, गेमस्रि बायदि नङा। जिखुनु बेल' लोगोफोर, आं बारे बारे बुंबाय, माने जेबो गैया। आं बेखौनो क्लियारिफिकेसन होनो फैदों लोगोफोर। एफाबां जुदि आंनो थाखा हरदोंबा आंनि प्रब्लेमालाय मानो? बुहुत प्रब्लेम दङ, थाखा फैसानि, बिजनेसनि। गावनि हिनजावखौथ' बिराद बदनाम खालामबावोमोन बियो, गावनि हिनजावखौनो बदनाम खालामोमोन बुहुतनो। आं दा जेबो बुंला। मा जादों? र' र'। बिदिनोखाना मानसिफ्रालाय, माने हिनजाव मानसिखौ मानेखि मोजां गाज्रि माबा मोनसे बुहुल माने मोनगोन नामा, माबा मोनसे बुहुल मोनगोन नामा, नासयख्रेबनो, नाख्रेबनो, माने नाख्रेबना दोनो, माने बिदि खालामना दोनो सानो आरो मानसिफ्रा। माने थांनानै थाजानो बायो खोमा ना? दोनसै लोगोफोर, बाय, गुड नाइट।